माथो आंबो साफाय जानिहाय रेडि ना साफायनोसै आं दे साफायदो बा देन्जार पज होयोलै माथो नों फावगालि एमाव राजा आंखौबो साफायदे नोंनालाय माथो फन दंखायोलाय बेबो आइफन बावसो आइफनजों साफायना लानो हाया आरो आंनि फनखौ बयफ्रेन्डआसो लानानै दोनहैथ'दों माबोरै जानांगौ जाखोब्रा फै साफाय जाफै एमाव राजा दे साफायबावना नाङा फावगालि नों दहायनिफ्रायनो साफाय जागासिनो आंखौ साफायदे एमाव राजा आंखौ खेबसे साफायबाव फ्रियाव साफायनो मोननायखाय बिराद बाहादुरि जाथारदोंना नोंसोर ओइबार बावले फ्रियाव साफायालै आङो फैसासो लागोन फैसा देलाय खेबसेल' साफायना उनाव फैसा होगोन ना दे होमबा रेडि जादो फावगालि नों सेराव थाफैथ'दो दालायलै DSLR मोननाय लोगो लोगो मानसिफोरा आंनाव थाम्फैया खियाव बानाय बायदि बाफैजोबथारबाय माथो और देखता है आगे आगे क्या होता है बेसेबांथो खामानि मावबाय थानो दिनै इउटुबावनो सानसे थागोन आं ओइ दाउखा आबा मा जाखो आइ दाउखा आबा देलाय नैबे मबाइलाव गपि बुहु दिहुनलाय बै गपि बुहुआ लेपटप सुलायलायनाया बेखौ दिहुननानै होदे आइ नों गावनो दिहुननानै लानो रोंगोन दे आं फोरोंगोन ना नों मबाइलावनो बिनानै नायनो हागोन हाबाब आंलाय बोरै बिनांगौ जाखो मबाइलावलाय आं फोरोंनानै होनि नैबे सिनखौ नुदोंना नैबे सिनाव रायलायनानै होबानो मालाय इउटुबा दिहुननानै होगोन नंगौ नामा नंगौथ' आरो देलाय बुंलाय यूट्यूब गोपी बहू लैपटॉप धुलाता है ये वाला दिखाओ दाउखा बेटा नों मानो खोन्थाबानो जाबाय आं बेवहाय बोरमा बेदरजों लोगोसे आलु मैगं थाइगंबो लाबोबाय होननानै दाउखा आबा नोंफानाव सोंलाय मस्ला लाबोदोंना लाबोआखै आफा मस्ला लाबोदोंना लाबोआखैनो लाबोदों गासिखौबो लाबोदों नैबे मना सिङाव दंजोबो दाउखा बेटा नो मनाखौ न' सिङाव दोनथां ओमफ्राय दाउखा बेटा थांलाय नोमाखौ दै गिलासे लाबोनो होलाय आयै आफानो दै नांगौनो दसे नेनानै थानो खोन्थाबानो जाबाय दाउखा बेटा नोमानो खोन्थाबानो जाबाय आं दा हराव एसे लेट जानानै फैगोन होननानै आच्छा दाउखा आबा नो दैखौ हैथां नोमफानो हो दे दुगिगि जानानै दंथारो माथो आबा नो दे दाउखा आबा आंना मबाइला रिचार्ज जोबसिगोन सोनानै नो खोन्थाबानो जाबाय नोमफाखौ आबा आइनो रिचार्ज नांगौनो जागोन दे आं सोनानै होगोन होननानै खोन्थाबानो जाबाय बायदि बिपदआव गोलैखोब्रा आंलाय मा बायदि बिपदआव गोलैखो आं लोगोसे मादि जायो एखनब्ला मानो बायदिसिना सानफ्लाङो एखनब्ला मानो थैनो गोसो जायो एखनब्ला मानो आइफन लुगैयो एखनब्ला मानो हौवा मोजां हास्थायो एखनब्ला मानो फैसा बिफां फुलि नागिरबायो बेखौसो मादि जायो दाउसो देलाय नो बे मासनि दरमाया आंखौ थेंक इउ बुंलायनाङा दे बे नोंनि खामायनायनि फैसासो अब्लाबो नामनि आन्था बुंबाय आरो थेंक इउ होननानै दासो देलाय बेफोरबायदिनो मोजां खामानि मावबाय थादे जागोन दे आं मोजाङैनो खामानि मावबाय थागोन होमबा आं थांनोसै बाहेरायाव एसे खामानि दङ आंहा दिनै फैसा मोनदोंना फैसा मोननायनि खुसिया दिनै हाबदे मावनोसै नामा आं जागोन नाथाय फैसाफोरखौ जानला मोनला बाहायनाङा दावसो देलाय जागोन दे साम' खिंखि आं जानला मोनला बाहायखाया दे होमबालाय हाबदे मावनानै थांबानो जाबाय नोंबो जागोन दे आयु आंनि खामायनायनि मोननाय फैसा आं बे फैसाखौ मा खालामगोन मायाव बाहायगोन आं बे फैसाखौ मबाइलाथ' दंखायो गोदान मबाइल बाया ओमफ्राय दख'नाफोराबो दंखायो बायथ'ला मा खालामगोन आं हाफांनोबो हरनो गोनांखौ हरथ'ला नामा गोसोआव फैबाय बे फैसाखौ लानानै आइखौ आङो मोजां हटेलाव जाहैगोन आइखौ आं आंनि फैसाजों मालाबाबो मोजां हटेलाव लांफेराखै बेनिखायनो आं दिनै आइखौनो मोजां हटेलाव लानानै थांनोसै हेलौ
लाय ओमफ्राय आयै दिनै आं दरमा मोनदों आरोना बेनिखायनो नोंखौ मोजां हटेलाव लानानै थांनोसै नों ओंखारनानै थादे दसे उनाव आं नोंखौ लायनोसै आया बाला थगायाखैहाय मा आं नोंखौ दिनै गोथाव गोथाव बुस्थु जाहोगोन बालाय नों ओंखारनाल' थालाय आं लायगासिनो दङ नोंखौ दिनैहायनो मोजां मोजां गस्ला बायनानै होगोन दखना बायनानै होगोन आरो गोथाव गोथाव जाहोगोन आं मालाबाबो आइनो जेबो जाहोआखैमोन ना मोजां हटेलाव लांनानै आंसो मालायनि फैसाजों जाबाय थायोमोन दिनै आंनि फैसाजों आइखौनो जाहोगोरगोन बा दासो देलाय फैसा मोनदों माथो आया बाला नोजोरानो होफैलायबाय दा माबायदि बुंखायो नों दावसो देलाय आं नोंनि कास्टमारसो दा नोंनाव देलायनोसो फैदों आं नंगौ नामा मा देलाय जागोन नों आंजों खानाय सुजानो फैदों आरो मोखांबो सुजानो फैदों बेसेबां लागोन फैसाफोरालाय जिरायग्रोदो ओमफ्राय दिनैसो फैनो रोंबाय आंनि पार्लाराव औहाय दिनैसो फैनो रोंदों आं मालाय नोंसोर बायदि बिहामजोफोरा हौवा माहाजोननि हिनजावफोरा खथ' देलाय फैयो नोंहा आंगिथार देलाय फैनोबो रोङा फैसाफोरखौ हौवाफोरनिखौ गाराबा सोरनिखौ गारगोन थै हौवानि फैसाबानो जाला माला गारगोन नामा होमबालाय दिनैलाय मानोथो गारनो फैदों दे गोसो जादोंहाय एसे देलायनि साफा जानि नार्जि बुदाङा नोंखौ बुरि होननानै बासिबाय नामाहाय बासिनायालाय बासिथ'वाखै मा थेखाय उनाव बासिनोबो हागौ बेनिखायनो आं नोंनाव देलायनो फैदों जाहाथे आंखौ नार्जि बुदाङा अराय सम मोजां नुबाय थायो महरखौ नांथारगौ ना नुबाय महरखौ एसेबाबो नांगौ बेखौनो मानसिफोरा महरालाय मा गोसोआ मोजां जाबानो जाबाय होननानै बुङो आं हले मा बुङो मिथिगौ ना जाय मानसिनि महरा गाज्रि बेखौ गाज्रियानो बुंखागोन हाजारखि गोसोआ मोजां जाया माने आरो जाय मानसिनि महरा मोजां बेखौ महरा मोजांखौनो बुंखागोन बेनि गोसोआ हाजारखि गेसाव जाया माने मिथिबाय हापां खुगा जेब्लां नंनायालाय नंगौहाय दानि जुगाव महरा एसेबाबो इम्पर्टेन्टथार मा दानि जुगावसो गोदो गोदायनिफ्राय महरखौ नायखायोखा माथो महरनि थाखायनो सीतानि थाखाय रामायणाव जुद्ध नांदों आरो ग्रीकआवलाय रानि हेलेननि थाखाय ट्रय हादोरा मा जादों महाभारतआवबो द्रौपदीनि थाखायनो मा जादों नङा होमबा बेनिखायनो आं बुंगोन महरनि थाखायनो मानसिफोरा मा जायो मा जाया आरो नुबाय एयार हस्टेसफोराबो महर मोजांखौल' लाथारो बदतमिजफोरा बेनिखायनो आं बुङो आरो महरखौल' नागिरो मानसिफोरा मिथिबाय ओरैनो खुगायावल' ससियेल मिडियायावल' महरा मोजां जाबा मा जानो गोसोआ गाज्रिबालाय होननानै बुङो महर मोजांबा गोसो गाज्रिबाबो मानसिफोरा कनसिडार होयो मिथिबाय नुबाय महर मोजांफ्रा मा जालु जाला जायो आरो नोंसोर बायदि बिसिनि हौवाफोरा ना सिख्ला मोजां लानानै गिदिङो अबयसे आंबो बोरायजों गिदिंदोंमोन आरो दावसो देलाय नों आंखौ सिगिसिनबाय दे है सिगियाखैहाय मा मोगथाङाव मा जादों बेफोरखौसो बुंदों दा दावसो देलाय नों सैथोखौनो बुंबायहाय आंबो नार्जि बुदांखौ गिनायसो मोनो दाना बायदिसिनासो सानग्रा जाबाय आङो साननानैनो मालाबा फाग्लिसो जासिगोन खोमादां आं दाबायदियाव आं फाग्लि जाबाथाय नार्जि बुदाङा आंखौ तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव दोनहरनानै बेलेग सिख्लाफोरखौ लाइन मारिबालाय बा हाबा खालामबालाय बिराद गिनाय मोनो आं बेफोरखौ साननानैनो नों बांद्राय सानबा फाग्लि जागोनथ' आरो अबयसे आं नार्जि बुदांनि आखलखौ बुंनो रोङा आरो बे बेलेग सिख्लाजों लाइन मारिगोन ना मारिया आंबो नार्जि बुदांखौ लाइन मारिनो नागिरदोंमोन नाथाय मारिजायासै माथो आंजों हे आंनि सिगाङावनो नार्जि बुदांनि सोमोन्दै बिदि बुंबाय आरो नों आं हले बिराद साफा गोसोनि मानसि दे आंनि साननाया गाज्रिबाबो गोसोआ बिराद गोथार बेनिखायनो आङो थोंजों बाथ्रा खोन्थायो अब्लाबो नों टेनसन लानाङा आरो आं नार्जि बुदांखौ मोजां मोनला मिथिबाय जाथिखौसो मोजां मोनोमोन नाथाय जाथिया आंखौ होनानै हरबाय माथो खालामबावनो आरो बेखौ हले आं मिन्थिलाहाय नोंसोर सानैनि खोथासो बियो ओमफ्राय दिनैथ' नोंहा फैसा मोनबायहाय पार्टि जाहोआ नामा जाहोथाराहाय आं मा एसे खस्थ' मावनानै फैसा मोननायखौ आंलाय मालायनोलाय मानो पार्टि जाहोनो दे पार्टिखौ माला जाहैयो मिथिबायना सोरनिफ्रायबा फ्रियाव मोननाय फैसाजोंसो पार्टि जाहोगोन दा बा लटारिफोराव मोननाय फैसाजोंसो पार्टि जाहोगोन दा नाथाय आंथ' खामायनानै मोननाय फैसाजों बोरै जाहोनांगौ जाखो दे जागोन उनावहाय फैसाफोरा जायोब्ला आंनो होफिनबानो जाबाय आरो लासैनो नार्जि बुदाङा नङाबा बिनो होबाय थागोन आंखौ बदतमिज नार्जि बुदाङा सोमस्रिनोबा हेफाजाब होनो हायो आंखौबा सोया आरो मा होनखो सोमस्रिनो मानि हेफाजाब होखो नार्जि बुदाङालाय आया बाला नोंनि हौवायासो हेफाजाब होदों दा मानि थाखाय सोंना लानो हाया आरो आंनावसो सोंबाय आरो नार्जि
हेफाजाब होनायनि खोथा आयो बाला माबा मेबिसो होनफ्लांलायबाय नामा सिगांलाय दे बेफोरखौ उनाव फात्ता लासिगोन आंखौ मोजाङै देलाय होबानो जाबाय जागोन दे आं मिथिलायाजासे सोमस्रिनो मा हेफाजाब होखो बे नार्जि बुदाङा दा हराव सोंखागोन आं बेनाव बे जोगोनारजोंबा मा संनांगौ जाखो बेदरबो मोनजायैया बिराद गोबाव जाथारबायमोन बेदर जानो मोननायमोनब्ला हामथारगौमोन आयो बाला आयै नों दाबो ओंखाराखै बहा थांनांगौ जाखो आयो बाला दिनै आं नोंखौ मोजां हटेलाव लानानै थांनो होनबाय गावखौ आं फन खालामनानै खोन्थाहरखाथारबाय ओंखारदो होननानै आंलाय नंगौना नङासो सानदों आरोहाय देहाय आयै ओंखारदो सानैजों गोथाव जाहैनोसै उनाव फैसाखौ आंनावसो बिबालाय नों आंनाव हले फैसा बारा गैया दे आयो बाला गावनि फिसाजोनि सायावनो फोथायनाय गैया आरो आं होगोन ना नों मानो सिन्था खालामदों नों खालि ओंखारहैदोल' थां आंलाय मानो ओंखारलायबावनांगौ जाखो दुगैस्रां लोबस्रां आंहा साफा दंखायो थौदो होमबालाय थांनोसै जोगोनारखौ दोनदो नंगौना नङाहाय थौदो होमबालाय मानो नङा जानांगौ जाखो दे दिनै आं नोंखौ जाहोगोन लोंहोगोन मिथिबाय आयै नों जेंगा दासि आंनि सायावल' फोथायनाय लाखिया आयो दे जागोन दे ओइ दाउखा बेटा नों मानो खोन्थाबानो जाबाय दा हराव आंनि थाखाय ओंख्रि दोनाबाबो जागोन मानो होनोब्ला आं दा हराव बाहेरावनो जाबोगोन होमबा आं खोन्थायनि आला हनै माथो आया बेवहायनो दं आयै आफाया दा हराव गोबाव जानानैसो फैगोननो ओंख्रि दोनलायाबाबो जागोननो आला फैबानो जाबाय नाथाय मुलि मोनसे लाबोनो दाबाव होननानै बुं उदै सानायनि मुलि होननानै बुं आफा आइनो उदै सानायनि मुलि नांगौनो जागोन दे बेटा नों मानो खोन्थाबानो जाबाय आं उदै सानायनि मुलिखौ लाबोगोन होननानै आच्छा बेटा आं फैबाय आयै आं बेसेबां दिन बेफोरबायदि नारद मुनि जानानै थानांगोनलाय बांद्राय सोंलु खालामबाय थानाङा नोङो आइला आंहासो रायजाबाय माथो आं नारद मुनि जानो बाबायमोनलै आयै आं आदाजों बेरायहैनोसै नामा बहा दं नों देलाय माथो फन हरबाबो दाबो थिखोआ मालाय DSLR गोदान लाबायनो आदाया सोर बायनानै होलायखो बेनोलाय बेखौ खोन्थायाखै DSLR लानानै मालाय सिख्लाफोरखौ फटक साबायगासिनो दङ आंबो बेखौनो नायनो थांनो नागिरदों होमबालाय नों दाखौबो लानानै फैफा आइया लिंहरदों होननानै बुं जागोन दे आयै आं लिंनानै लाबोगोन माबायदि जिबन जाखो हौवानिबो टेनसन लानांगौ फिसाफोरनिबो टेनसन लाबावनांगौ बिफा जेरै फिसा जोनोम होमारबाय आं एसे बुंबानो खारलु खारला खालामहैनाय आरोलाय अबेनिफ्राय मा खालामनानै DSLR बायनो हालायखो बेलाय मालाबा बिसोरनि थाखायनो फाग्लि जासिगोन खोमा आं बाजै आं आलासि लाबोदों दे जेबो नङा जिरायदो बाजै बे आलासिया अराय समनि थाखाय फैखाबाय माने बुजियासै आं माने जों सानैया हाबा जाबाय बाजै मन्दिराव मा हाबा जाबाय औ बाजै जों सानैया हाबा जाबाय आयो जोंनो खबर होआलासिनो बोरै हाबा जाखो नोंलाय दाउला माथो बुंबावनो बाजै बोरैबा जाब्रबबायलै आयो जाब्रब जालाबायो बोरै बिदि जाब्रबलाबायखो माबालै बाजै बिनि बयफ्रेन्डजों बेजों थिगसे नांलायबाय दङमोनलै नांलायनायखौ खोनासंनो बानानैनो लाना फैबाय आं बयफ्रेन्ड गोनांखाखौनो लाबोबाय नों औलै बयफ्रेन्ड गोनांखाबाबो लाबोबायलै आं बाजै माने बाजै बियो बयफ्रेन्डजों नांलायबाय दङमोनलै बिराद नांलायबाय थानाय जादोंमोन ना थासारिया बिराद असान्ति जानायलाय लानानै फैबायलै आं बाजै न'नि मानसिफोरालाय मिन्थिगोना मिन्थिया मिन्थियालाय बाजै रावबो मिन्थिया आं खोन्थाहरबा मिन्थिगोन ओमफ्राय नों खाथें नङामोन होनलाय औ आं खाथें बाजै नों सिनायलायो बेखौ औ सिनायोथ' आरो आंनि हाबायाव फैदोंमोन ना बियो आच्छा दे मानसिफोरालाय सिनायलायनाय जाजोबखायो नङा होमबा बेबा बेजों बैबा बैजों बैनिफ्राय बैजों बयबो सिनायलायनाय जाखायोना जेबो नङा दे बाजै नों दा जोंखौ गाज्रि मोनबाय नामाब्रा आंलाय माथो बुंबावनो आरो हाबा जाबाय जेब्ला मोजाङै रुजु-रुमु रायजो जादो आरो रुजु-रुमु रायजो जानोथ' लानानै फैबायलै बाजै जोंनो बोर सारस्रिदो आरो आदानो खबर हरदो दे होमबालाय नोंनि हिन्जाव गोदानखौ न' सिङाव दोनहैदो नोंनि रुमाव जागोन दे बाजै खाथें थौदो आयै बमायानो बेरनायनिफ्राय बेरगासिनो माथो आरो हिन्जाव लानानै फैबावबाय दाउला राजायाबो आरो बे सिख्लायाबोथ' अमा राजानि मेजेर फ्रामनायसोमोन खोमा माथो आयो मा नाथ' जाबावनांगौ दङहाय भगबानासो मिथिसै स्वामी खर'खौबो गिदिंनाय मोनदोंहाय मुलिखौ लानानै थांफानोसै नामा मानो खर' गिदिंनांगौ जाखो नोंहालाय दाखालि नोंजों बुजानायाबो सागासिनो दङ स्वामी बेयाव आंनि बुंनायखौसो दाय होबावबाय नोङो आरो बुजाबावगोनसो नों आंजों सिरि था नों आंनि सेराव जेबो बुंनाङा दै दादुला नों फैबाय माथो नों नोंनि हिन्जावजोंसो फैफादों आरो आंनो आइफन होनो होननाया माला होगोन होगोन सिन्था खालामनाङा थौ आरो आंनि हिन्जाव खाथियाव दङ बेखौ होनानै हरनि आं मानो होनानै हरनांगौ जाखो थौदो सानैजोंबो थांनोसै जागोन दे थौदो आं आइफनखौ बायना होनोसै नोंनो स्वामी बहा थांनो नागिरदों न'आव थांग्रोथो थां आं दा दसे उनाव फैगासिनो स्वामी मानो बिदि खालामो नों थफसि मा खबर थफसि मोजां हाफां नोंनालाय
आंनाबो दङ बिदिनोसै ओमफ्राय नोंनि मोखांफोराव माथो टेटु थानाय बायदिसो जाजोबथारबाय जेब्लाबो दाखोनल' नुयो गोलैदोंमोन आं जेब्लाबो गोलैबाय थायो नामा नोंना माबा थगायदों नामा आंखौ ना हौवाया बुबाय थायो नोंना आं आंनि न'खरनि सोमोन्दै जेबो बुङा मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसाय बेनिखायनो आं जेबो खोन्थाया आच्छा बिदि होननानै नों हौवाजों बाहायजाबाय थानोसै आरो बुं माबाफोर जादोंबा आंनो खोन्था आं हेफाजाब होगोन नोंलाय जों सानैनि संसारखौलाय मारै मोजां खालामनो हानांगौ जाखो हापां आंनि खाफालानो दाखुरामोन आंनि खाफाला बिदिनो थासिगोन दे आं फैबाय आयौ बे थफसिया मानो बेफोरबायदि सहायगासिनो दङ बेलाय जानाय नङा आं माबा मोनसे खालामथारनांसिगोन आइडिया थफिरामखौनो लिंहरनोसै रं हेल' थफिराम नों आंखौ बै रेस्टुरेन्टाव लोगो हमनो हागोन ना दे थाबैनो फै आरो बांद्राय खुसि जानाङा दे आंखौ लिंहरदों होननानै दे फै थेंकुरुलै साम' खिंख्रि थेंकुरु आं लिंहरनायाव फैनायनि थाखाय नोंखौ आं फैनाय नङासो सानदोंमोन आंबो फैनो गोसो गैयाबाबो फैनांबाय अमा राजा एमाव राजानि थाखायनो आच्छा बे एमाव राजाया माबाफोर दुस्थ' मावलायबाय नामा जेबो दुस्थ' मावाखै आं बेखौसो बुंनो फैदों एमाव राजाखौ आंनो दोनफादो धोद बोरै बिदि जानांगौ जाखोब्रा आं एमाव राजाखौ बिराद अनगोन नों टेनसन लानाङा बेखौलाय आंबो मिथिगौ नाथाय हांग्रिमोन्दिया मानिनाय नङाना आरो हांग्रिमोन्दिखौथ' बाथो आंबो हगारनो हायाब्रा आं आंनि फिसालाखौ नोंनो बोरै गथायनानै होनांगौ जाखोब्रा जायालै बिदिया जाया एमाव राजायाबो आंजोंसो थानो नागिरखाबाय आंजोंनो दोनफादो दे एमाव राजाखौ बिदि जायालै बिदि जाया जुदि नों एमाव राजाखौ फिसिनो लुगैदोंबालाय न'आव थौफिनदोब्रा आंजों थौफिनदो इसिबां गोरलै मानो सानो नों खोथाफोरखौ आरो हांग्रिमोन्दिया मा साननांगौ जाखो हांग्रिमोन्दियालाय दुखु मोनगोनब्रा थेवबो आं बुजायगोन ना आं बुजायनायाव दङ ना अमा राजा नों गासैखौबो बुजायनो हायो नाथाय नोंखौ बुजायबा नों मानो लानो हाया माने मालायफोरनि बुजायनायखौ बुजायनाय बायदि मोना आं बेखौनो अहंकारि होननानै बुङो अमा राजा गावनि साननायखौल' मोजां सानो आरो मालायनि साननायखौ मोजां सानिया बेफोरखौनो अहंकारि होननानै बुङो बिदि नङाब्रा बिदि नङा आं नोंखौ दासिमबो गोसो गोथारै बावनो हायाखैब्रा नोंखौ बावगारनो हानाय एसेबां गोरलै नङा खोमालै साम' खिंख्रि बेनिखायनो रुजु रुमु रायजो जानोसैब्रा जान्थिफोर बायदि जोङो हांग्रिमोन्दी नों आं साथामबो ज' रायजो जानोसै ना मा होनो लाजिनाङा दे आयै आंनि उन उन थाफाबानो जाबाय मिथिबाय आं एसेबां दामि हटेलफोराव हाबफैयाखैहाय बेनिखायनो लाजिनायबो मोनलायलाङो लाजि नामा फै जिराय फै आंनि अनसुलि आयै नों दिनै मा जानो गोसो जाबानो जाबाय दे हाब दिनैलाय मानि इसेबां खुसि जाखो नोंहालाय आयै आंनि दरमाहा मोनदोंना बेनिखायनो नोंखौ लानानै फैबाय आयै मानो होनोब्ला नोंनो आं दिनैसिमबो जेबो मोजाङै जाहोआखैना आरो आंनि खामायनाय फैसाजों नोंखौनो फार्स्ट जाहोगोनो सानबाय आयै नों जेखौ लुगैयो बेखौनो जाबानो जाबाय फैसानि टेनसन लानाङा आयै मिथिबायना आयै फिसा गाबनो ओंखारलाय लांसिगोन आं नों इसेबां अनथारो आंखौ आयै बाला आं नोंखौ अनाब्ला सोरखौ अननांगौ जाखो दे नोंनो आंखौ मानसि महरै खांबाय बुहुमखौ नुहोबाय बेनिखायनो आंहाबो दायथ' दङ ना नोंखौ जाहोफिननो लोंहोफिननो नङा होमबा बेनिखायनो दिनै मादार्स डे बायदि नोंखौ बिराद अनगोन आं दिनैल' नङा आं अराय अनबाय थागोन आयै जागोन दे होमबालाय मा जानो आंनो खोन्थाबानो जाबाय आं अर्डार खालामनोसै आं बेफोरबायदि हटेल गिदिराव मा मोनो मा मोना मिन्थियाहाय दे नों जेखौ जाहोयो बेखौनो जागोन आच्छा दे होमबालाय आच्छा मा सानखो दे बुं अमा राजा आंनो साननैसो टाइम होबानो जाबाय आरो हांग्रिमोन्दिजों खेबसे रायलायबावगोन आं मा रायलायनांगौ जाखोब्रा बेजोंलाय आं रायलायगोन ना बे हांग्रिमोन्दी आरो आंनिसो खोथा नोंहा बेवहाय जेबो जायगा गैया आरो आं हांग्रिमोन्दिखौ नैथि खेबनि थाखाय दुखु होनो गोसो गैया बेनिखायनो आं हांग्रिमोन्दिजों रायलायगोन मा रायलायगोन नोंनो आं खोन्थानोबो साना रावबो सिनायनाय गैयाबा हामगौहाय मानसिफोरखौनो नायदिंबाय थायो नङाब्रा जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय सन्थ'लानि बायदि दे जिराय आं मानसिफोरखौ नुजानो गियोहाय ओरैनोबा आंसो आइजो माहारिनि प्रेसिडेन्ट आरो आंखौनो नोंजों बेफोरबायदि सा लोंनाय नुबा मानसिफोरा मा सानगोन जोंथ' लाइन मारिनो फैयाखैना जोंथ' आइजो माहारिनि खामानिसो मावनो फैदों नङा होमबा बेखौ मानसिफ्रा बुजिनाय नङाना मानसिफोरालाय मा सा लोंनो हाबबानो लाइन मारिनायसो सानो नों बायदि मानसियानो मालायनि खोथाखौ खोनासंबाय थायो नामाब्रा बेथ' नंगौ थेवबो आं मानसिफोरजों नेगेटिभखौनो होनजानो बायोना नोंखौ लाइनखौनो मारियाखै मानो लाइन मारिदों होनजानोहाय जाबाय खालि नों बेखौल' सानदो थफसिखौ मा खालामनांगौ जाखो बे थफसिनि हौवाया इसिबां सिख्लाफोरखौ लानानै लाइन मारिबाय थायो आरो लोखि थफसिखौसो बुबाय थायो बेनोथ' जादों थफसिया जुदि गावनि हौवानि एगेन्स्टआव जेबो खोथाखौनो बुङाबा जों बेखौ आइजो माहारिनि जानानैबाबो आं बेखौ हेफाजाब होनो हायाथ' बेनोथ' जादोंलै आं माबा मोनसे बुंबा थफसिखौसो बिनि हौवाया बुफिनो ना बेनिखायनो एबार बिसानि न'आव सीसीटीवी केमेरा लगायनांसिगोन उनावहाय थिकसे बुनाय नुयोब्ला पुलिसनो खोन्थानो थाखाय आइडिया गाज्रि नङा
बेनिखायनोथ' नोंखौ लिंहरदों आरो नों बेफोरबायदि खामानियाव बिराद एक्सपार्ट ना बापावै माबायदि होनखायोलै आंलाय मालायनि न'आव थांनानै मालाथ' CCTV लगायफेरनायब्रा लगायाखै लगायनायालाय नाथाय नोंनाव एसे हिम्मत दङ ना बे हिम्मतखौ बाहायदो आरो हिम्मत थानायमोनब्ला दासिमहालागै हिनजाव मोनालासिनो थागौमोन नामा नोंलाय माथो गियोबालाय हिनजावफोरखौ बेलेग हौवाजों खारजानो बेबो नंगौलै आंथ' दाना सिख्लाफोरखौनो सोरबा मालाय हौवाजोंसो लाइन मारि खुमागासिनो खोमा होननानैसो सानखायो बेनिखायनो हिनजाव माहारिखौ लानो सानबाबो लानोनो गोसो जाला होमबालाय थबसिखौ हाबा लादो आरो थबसिखौ आं गोदो मोजां मोनोमोनब्रा थेवबो थबसिया जुदि एफर्टखौनो खालामाबा बेखौलाय बोरै लाफिननांगौ जाखोब्रा किसुमान खोथाखौ जोङो रिपिट खालामनो हायालै जों जेसेबांखिनि मोजां मोना मानो बेबो नंगौ नंनायालाय जायखिजाया नोङो CCTV केमेराखौ लगायहैबानो जाबाय खोनाबाय जागोन दे नोङो फैसानि टेनसन लानाङा आं होगोन दे नों खालि CCTVखौल' लगायनानै दोनहैथां अके आयौ बाला मा नुलायखो आंलाय मा नुखो दावसे देलाय नों बेफोरखौ टेनसन लानाङा दे मा जानो बिहरनायसै आं ओइ वेटार बिथिं फैलाय आइला माथो दावसे देलायसोलै आयौ अमा राजाजों साम' खिंखिरिजों आयौ बाला अमा राजा आयौ बाला हाफांबो आयौ थफिरामबो हा हाफांमोनबो दंफैयो नामा आइला माथो बिसोरसो माथो ओइ थफिराम मा मोनफैदोंब्रा नोंलाय मा मोनफैदों आंबो बिदिनो मोनफैदोंब्रा थारमाने हाफांजों नोंजों नंगौना नङाब्रा आयौ माबायदि होनखायो बियो आफाङा लिंबोनायखाय फैदोंलै आं आच्छा दानिफ्रायनो बेफोरबायदि हा आंनि बिनानाव दावदैखौ हरलालै नोंनो ओइ बिदि नङाब्रा ओइ अमा राजा नों गावखौ फाल्थुबानो जोंखौबो फाल्थु दासान दे आंलाय मा फाल्थु मावलायखोब्रा नों फाल्थु मावाखैबालाय मानोथो साम' खिंखिरिखौ लोगो हमनो फैदों नोंसोर सानैयाथ' गारलायबायमोन ना माथो बुंबावनोब्रा फैबाय आरोलै लाजियाबो गारलायनाय मानसियानो लोगो हमफैफिनलायो गाज्रि गोसोयै लोगो हमनो फैयाखै मोनसे खामानिनि थाखायसो लोगो हमनो फैदों जोंबो गाज्रि गोसोयै लोगो हमनो फैलायाखै आरो जोंबो खामानिनि थाखायसो फैदों ओइ साम' खिंखिरि हाफांजों जुजिनो हालै दानो माबा मिबिसो खालामलायगोन बियो खोथाफोरखौ सानै हयै बुंनोबा बुं दे जोंहा खामानिनि थाखायसो फैदों नोंसोरनि बायदि लाइन मारि फैयाखै आयौ बाला मासि नांलाय खमलायो नोंसोरलाय नांलायनो गोसो जादोंबा बाहेरायाव थांनानै नांलायै थां दे बेवहाय जोंबो दं जिरायनानै मिथिबाय सिरि सिरि जिरायनानै जानोबा जायाबा ओंखारलां मिथिबाय ना ओइ नों हाफांखौ लाइन मारि माराखैथ' नों मा सानो अमा राजा हाफाङा आंजों लाइन मारि जायो ना जाया बेखौ हले आंबो मिथिया नाथाय दिगदार दंलै जानला माला लाइन मारिनानै दावदैनि गोसोखौ दुखु दाहो धोद दाउदैजों आंजों दासिमबो अफिसियेल मोजां मोनलायाखैब्रा जेब्ला मोजां मोनलायगोन अब्ला माबा मोनसे सानगोनब्रा दा नों आंखौ जेबो बुंथ'नाङाब्रा ओइ मा रायलायखुमालायदोंहाय ओइ जेबो नङा हौवाफोरनि रायलायनायसो बियो हिनजावफोरा खोनासंजाया बदतमिजफोरा हिनजाव लाइन मारिनाय मारिनि खोथा रायलायदों खोमा बापावै गेजेराव मा नांखांलायखोब्रा नोंलाय नोंखौथ' जेबो बुङाखैना माहाय आंनि फिसाजोखौ रायदों नामा रायाखैलै मादै रायाखै नोंनि फिसाजोखौलाय मानो रायनांगौ जाखोब्रा है इसेबां दावराव लोंलाबां जेबो जालाबां मा राजा आंबो थांनोसै बापावै माथो ओंखारलांजोब्बायलै माथो खालामबावनोब्रा दे सानैजोंनो जानोसै लोंनोसै होमबालाय सन्थलाखौबो लिंहरदो बेजोंसो समायसोयो जानाय लोंनायाव र फन खालामहरनि आं धोद माथो दाउखा राजानि फनसोलै हेलौ दाउखा बेटा आफा हिनजाव गोदान लाबोबाय नङा ना मा नोंलाय मानो हिनजाव गोदान लाबोनांगौ जाखोब्रा दाउखा बेटा आं नङालै आफा आदै दाउला राजासो लाबोदों नंगौना नङाब्रा र थांगासिनो आं माहाय दाउखा राजा हिनजाव लाबोबाय नामा नङालै साला दाउला राजासो हिनजाव लाबोदोंनो आया बाला हाबा मोनजासिगोन होमबा नोंना फंबायलाय सोरखौ लाबोलायखोब्रा थु नायनो थांनोसै र हिनजाव गोदानखौ उनावबाबो नुबाय थाखागोन जानि लोंनि ओमफ्राय थांनि आच्छा दे